मा बिदो यारा हां जेनबाय थांदो हांहैदो नों दालाय दालाय अब्लासो मोनलोंगोन मोनफ्रुलायनाय बोथिसेयाव थिखिनि दावखोलायनाय नांदां सिग्रां दा खामथारनोङो गोसो आंनि मानोबा एवखांसो गारो फन हरदाव मेसेज हरदाव दा खालामथारनोङो गोसो आंनि बोरैबा मोनो सयगिबोलै आं नोंखौ मोजां मोनथामो एदाव जंखायदावसो गोसो थोफ्रांबाय आंबो नोंखौ सिगाङाव बानायनो हाथामो रायलायदावसो मोजां मोनगारबाय आंनि आखायाव आखाय हमनानै थागोनखौ आसा खालामो आंनि हांजों हां गोरोबहोगोनखौ आङो मिजिंथियो गोरबोजों गोरबो गोरोबलायगोनखौ आङो सानबाय थायो दंनाय मानि